I'm button forest. अच्छा To the support for India border. अच्छा कैसे हो ब्रदर अभी एकदम बढ़िया. बढ़िया है ना हम लोग भी आज अभी शिफ्ट किया था इधर. हाँ। 1-2 महीने के लिए इधर हम लोग भी बहुत दूर से इधर आया था. हम लोग इंडिया बटन पब्लिक सेव करने के लिए. अच्छा इंडिया आदमी भी आ सकते हैं मगर बटन आदमी जाने के लिए बहुत दिक्कत है. अच्छा क्योंकि बहुत पैदल चलना पड़ता है ना. हाँ हाँ जी क्या बोलेगा कोयला मिला था. खुला मिला कोयला मिला का आदमी भी आ सकता है. जो खाना है खा सकता है पी सकता है. ऑरेंज भी लेके जा सकते हैं मगर रात बैठने के लिए दा बेयावबो फैनो हागोन नै दा बे सारानो बेनि इनचार्ज न सार I'm in just of the forest. आच्छा बेनो आरोखि माने फरेस्टनि इनचार्ज बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दङ चिरां जिल्ला खैलामैला बाजारनि एसे खोलाथिंजाय थानाय मोनसे टार्निं पइन्टआव ओमफ्राय दिनै आङो थांगोन जाहैबाय खालामाथि इक' टुरिजम स्पटआव दिनै 19 तारिख डिसेम्बर बे खालामाथि इक' टुरिजम स्पटआ ओपनिं जानो थांगासिनो दङ ओमफ्राय बे खालामाथि इक' टुरिजम स्पटआ ओरैहाय साफागुरि जानानै दावखोबोनांगौ साफागुरिनिफ्राय खैलामैलासिम 22 किल'मिटार दं ओमफ्राय खैलामैलानिफ्राय ओरै खालामाथि इक' टुरिजम स्पटसिम 11 किल'मिटार दं आरो ओमफ्राय दा लामानि थाखाय जेबो प्रब्लेम गैथ'वा ओरैबायदि मोजां जाबाय ओमफ्राय खाथियावनो हाजो आगर दङ ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैहाय खालामाथि इक' टुरिजम स्पटनिफ्राय साहा भुटानसिम गलटेकसिम लामाया ओरैबायदि मोजां जाबावबाय दा बयबो थांनानै भिजिट खालामहैनो हागोन आरोखि ओरैबायदि मोजां जायगा ओमफ्राय हाजो आगर ओरैबायदि नेचारेल आरोखि नोंथांमोना निस्सय नुसनखाबाय जानांगौ आरो जायफ्रा नुवाखै बयबो भिजिट खालामहैनो हागोन ओमफ्राय ओरैहाय सिदा दावखोलांनांगौ आरो खालामाथि इक' टुरिजम स्पटआ थांफागोनना खालामाथि बगामाथि सना थांफागोनना खालामाथि बगामाथि गारि सा डिजे दामलांगोन हाजो गोजौआव सानैजों सेलफि लालायगोन दा फाइनालि जोङो खालामाथि इक' टुरिजम स्पटआव सफैबाय ओमफ्राय लकेशनफोरखौ नायलांदो माबायदि आरो ओरैबायदि मोजां मोजां दङ नै दा बेयावहाय हा गोसोम दङ नै जायखौ हाग्रानि जुनारफ्राबो जायो मैदेर आरो बेबायदिनो हाग्रानि बनगुरुफ्राबो जायो आरो दा बियो संख्रि बायदि ओरैबायदि गोबाब आरो सोलानायनोबो हागोन नोंथांमोना निस्सय बेरायफैयोब्ला मथा-मथि आङो दायो जिखिनि भिउफोर दङ नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै दा जोंहा नै गोबां दंफैयो दा नायलांबानो जाबाय आरोखि दा नै बेबायदि आरो खालामाथि हाया बेनो नै ओरैबायदि गोसोम मथा-मथि खयला बायदि आरो दा बे टटेलि गोसोम गोजा आरो नै हाथी भय करे नाखि सार हाँ सब हाथी गिरवार सारे ইয়াত আহিয়া কেনেকুৱা পাইছে মনটো বিৰাট ভাল লাগিছে একদম বিৰাট মানে মনটো পুৰা ক্লিয়াৰ ভাল লাগিছে আৰু এইবিলাক দেখি সিনারি বিলাক দেখি ভাল লাগে ভুটানৰ পাহাৰ কিখান দেখি খুব ভাল লাগে सबसे বঢ়িয়া জায়গা না স্যার सबसे বঢ়িয়া জায়গা কালামাটি মাটিটো কালা ইমান ধুনিয়া খুব ভাল লাগিছে दा नायदो नै बेबायदि आरोखि ओमफ्राय नै बेफोरो गासैबो मैदेर आगान गोजा आरो जेखौ मैदेरा जायो बे हाखौ नै नायनानै लादो माने संख्रि बायदि गोबाब नै बेफोरो गासैबो मैदेर जानाय ओमफ्राय बेफोरनो हाग्रानि जिब जुनारफ्रा जायो आरो बेखौहाय नै बेफोरबायदि आरो नैबे गासैबो गोसोम आरो हाथी बहुत दुनिया दङ सार माने राति आहे दा बेबायदि आरोखि ओमफ्राय नै हाजो आगरा दा नायदो नै मैदेरा बेयावनो जानानै खिनानैबो गालांदों नै ओमफ्राय एक्चुअली बियो खालामाथि हाखौ जानानै खिनाय नङा अबसे बेलेगनिफ्राय जानानै फैनानै खिफैनायसो खालामाथि हाखौ जानानै खिया आलादा रोखोम जायो नायनानै ला नै बेफोरबायदि गोसोम आरोखि बेबायदि गोसोम जायो आरो नै बैफोरो आं देखायनि नै बेबायदि जायो आरो मथा-मथि बियो मैदेरनि खि
जायबा बे खालामाथि हाखौ जाबाय बिनि खिया ओरैबायदि गोसोम जाखायो नै दा ब्लेक जायो आरो दा बेफोरबायदि आरो नै खालामाथि इक' टुरिजम ससाइटिया नैबे खालामाथिनि जे पिकनिक स्पट एबा टुरिजम स्पट बेखौ फर्मेलि बिथांमोनहा बेखेवनो थाखाय दिनै हाबाफारि लादोंमोन आरो बेखौ दिनै बेखेवनानै होनाय जाबाय आरो बेयो जिथु खालामाथि एबा हा गोसोम आरो बे जोंनि थाखाय इउनिक मोनसे जायगा बुहुमाव हयथ' थानो हागौ किन्तु जोंनि चिरां जिल्ला एबा बिटिआर ओनसोलनि थाखाय बियो जोबोद मोनसे गोसोखांजाथाव गोसोआव लाथाव सानजाथाव मोनसे जायगा बियो जोंहा बिटिआरआव बाक्सा जिल्लायाव दङ हा गुफुर एबा बगामाथि आरो जोंहा चिरां जिल्लायाव दङ नैबे खैलामैलानि साहा हा गोसोम एबा खालामाथि आरो बे खालामाथि हाया ओरैनो हायाल' गोसोम बिदि नङा बेहा मोनसे मेडिसिनेल मोनसे गुन थानो हागौ मानोना बे हाखौ दिनैहाय हाग्रानि मि जुनारफोरा जेरैहाय मैदेर मोसानिफ्राय लानानै बेयाव जेसेबां जुनारफोर दङ मै अमा बनगुरु बे गासिबो बे हाखौ जाफैयो होननानै जों मिथिगौ आरो बेनि खाथि खाला बे मि जुनारफोरनि बिथांमोननि खिनाय दङ आरो बेयाव गोसोमै खिनानै ओंखारनाय बेखौबो जों नुदों दा बेखायनो आं सानो बियो मानसिनि थाखाय जोंहा नायथाव मोनसे जायगा किन्तु मि जुनारनि थाखाय बिथांमोननि देहानि थाखाय मोनसे जोबोद गोनां मोनसे हाजो बियो बेखायनो दिनैहाय टुरिजमनि जायगा जों नायनो फैनांगौ आरो पिकनिकनि मोनसे स्पट बियो दिनैहाय क्रिसमास फैगौ आरो गोदान बोसोर 2024 बियो फैगासिनो दङ दा बे टाइमाव जोङो पिकनिक जानो फैगोन जोङो बेरायनो फैगोन बेयाव जों मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिनांगौ जे जोंनि बे नैबे जायगाया जाहाथे लेथ्रा जानानै थाया जाबोर जुथुरजों बुंफबा बायदिसिना प्लास्टिक बायदिसिना जाय जिनिसफ्रा सेवा बे जिनिसफोरखौ जाहाथे जेराव मेराव गारा जों बयबो सांग्रां जानांगोन मानोना मानसियानो समायनाखौबो बानायगोन मानसियानो बेखौ नोङो लेथ्राबो बानायगोन बेखौनो सिमफायफिनगोन बेनिखायनो जों सुबुं माहारि हिसाबै दिनै जोंनियाव जोबोद गिदिर मोनसे दायित्व दङ जे मि जुनारफोरखौबो जों नायनांगौ थाबाय मिथिंगानि इक'लजिकेल इमबेलेन्स जाहाथे जाया बेखौबो नायनांगौ थाबाय गासैबो बिथिंखौ नायजोबनानै जाहाथे जों बयबो सांग्रां जायो आरो नैबे ओनसोलखौ अराय गोसोखांजाथाव अरायबो बयजोंबो अनसायजाथाव जोंनिल' नंलिया गुबुन गुबुन दाब दाब जायगानि मानसिफ्राबो जाहाथे फैनानै चिरां जिल्ला बा गेजेरजों फैनानै नैबे हाजोखौ नायफैनो हानाय मोनसे थासारि जों जाहाथे मोननो हायो आरो बयनिबो मिथिनायनि थाखाय आङो बुंनो लुबैदों आथिखालाव बे हा गोसोम एबा खालामाथिया दिनै भुटान रायजोनि बा भुटान हादोरनि सिङाव गोग्लैबाय बियो बेखायनो बे हादोरहा गावहानो माखासे आयेन कानुन दङ बयबो हादोरहानो थायो दा बेयाव माखासे नियम नितिखौ जों मानिनांगोन आरो मोनसे खावलायबावनाया बेनो जे दिनै मि जुनारफ्रा मोनसे सानसेनि मादाव मोनसे सम लायो मि जुनारफ्रा बे सम बायदियै बेयाव बे हाखौ जानो फैयो दा बेयाव जुदि जोङो मानसि माहारि हिसाबै जुदि जों बेयाव थानानै डिस्टार्ब खालामोब्ला पिकनिक जाफैनायनि मुङाव जुदि जोङो साउन्ड सिस्टेमखौ दामख्रावोब्ला मि जुनारफोरा नैबे हाखौ जानांगौ बा मोनजानांगौनि थाखाय बिथांमोना मोनसे डिस्टार्ब मोनगोन आरो बेखौ बिथांमोना बे मि जुनारफ्रा बाहायनो बा बे माबाखौ हाखौ जाफैनो सुजुग मोननाय नङा बे गासैबो बाथ्राफोरखौ नायजोबनानै जाहाथे जोङो एसे बयनिख्रुइबो साबसिन श्रेष्ठ जिब होननानै बुंदों मानसिखौ जों फारफ्रोम बिथिंखौ गोसोआव लाखिनानै बुजिनानै जाहाथे जोङो जोंनि खामानिफोरखौ मावो आं बेखौनो खावलायो हाजो गाखोनायावबो बिराद मोजां आरोखि जायफोरा हाजो गाखोनो एक्साइटेड गाखोफैनो हागोन नै बिराद गोजौ गोजौ बिराद मोजां मोजां दङ नै नायनानै लानो हागोन हाजो गोजौनिफ्राय भिउखौ नायनो हागोन दा आं गाखोगासिनो दङ खालामाथि हाजो गोजौआव आरो जायखौ बुङो हा गोसोम दा नै नायनानै लादो बिराद मोजां आरो गाखोनोबो मथा मथि गोजौआव गाखोजेनबाय आङो नै दा नायजेनदो नै भिउफ्रा एसे मेंनाय मोनो दा बिराद गुवार जायगा आरोखि नै ओरैहाय दा नै बिराद जायगा दङ गाखोनो थाखाय दा आं गाखोगासिनो दं गोजौआव
वाव बिराद बरिया ओरैबायदि नेचारेल जायगा आरोना नै हौस वाव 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 मा एथ' बरिया जायगा बिलाय दा बयबो फैनानै बेरायफैनो हागोन नै गांसोफ्रा ओरैबायदि सिनारिखा हौस खिन्थु आं बांद्राय गोजौआव गाखोला नै बेबायदि आरोखि बेखिनियानो जथेस्थ' नोंथांमोना फैयोब्ला बेसे गोजौ गाखोनो गोसो गाखोनानैहाय बेरायनो हागोन आरो